थोद मानो लाबोखौ नों बिखौहाय हायानो थिखांनो आयै आं माबागौमोन ना नों मानो लाबोखौ बिखौलाय जेबो जाया इतना तो बनता है दोस्ती के लिए हर नोंबो देर सासे सिख्ला जिद्दि मार दे नोंनो नांगोन ना बेखौ नङाब्ला नों माबायदि उन्दुगोन दे हराव नांनायाथ' नांगौमोन र' एडजास्ट खालामना थागौमोन आरो आं साननैसो दे नों लाबोबाय आरो एसेबां अननानै थिखांलायना लाबोदों ओमफ्राय बाखिफोरा लाजोब्बायना नोङो आं लानो होनायफोरखौ औ लाबाय दे आं लाबाय ओमफ्राय दा मा लाबावनो जानाय बुस्थुफोरखौ ना रासनफोरखौ सब्जि माइरं थाव दालि बेफोरखौथ' नांगोन ने डिम्पोल आं माइरं आरो आलुल' लागोन दे बेनो जागोन Oh my god, how can I forget? आंनो मोनसे खोथाथ' बावदों आरो माथो नोंहाबो गोसो गैया खोमा मा खोथामोनबा संनायखौ अबाव संगोन नोंनो गेस फिसा मोनसे बायना होनांगोन फिसाया बेखौ बेसे लाबावनो दे आं नोंनिफ्राय बेसेबां जागौ 10,000सो जालायलांगोन दा गेसखौबो लाब्ला रुम भाराबो मा बायना होखौ नोङो बांद्रायसो जासिगोन खोमा माब्लादि दिहुनना होनो हागोन आं नोंनो फैसाखौ जागोन ना नों बेफोरखौ मानो टेनसन लादों पिकनिक गारि गंसे लानोसै टमटम गारि बेयावनो थांखाजोबगोन बारा माल गैखाया नालाय थौ गेस फिसाखौ बाहायनि बेफोरखौ बेयावनो दोनथ'नोसै दाहाय लाना थांगोन दखानिखौ बुंनानै दे होमब्लालाय फटमा फैदोंमोन दानिबाबो एसे खामानिफोर मावहोनानै थाङोबाय आं बेखौ फटमा फैदोंमोन औ बेसेबा गिदों बियो बेखौ रुवाथि लाफिनदा गुबुन रुवाथि लासिगोन होननानै जोंथ' बेनो जेबो खोन्थायालासिनो सिखामानासो थांनो नागिरदोंमोन दाबोलाय माथो गोदान न'आवबो बेखौ लाना थांगोन बेलाय मा जेबो मिन्थिखायाना आरो आयै रुवाथि सासेथ' नांखागोन ना नोंबोथ' अफिसाव थांगोन सोर खामानि मावनो औ बेखौनो सानदों र' आङो बेखौ बुंदों आङो नोंखौ नोंदाया लायगोन दे बारहुंखा आदाया साननैसोनि उनाव जों थाहैग्रोनि होननानै बेखौ आं थांग्रोनो होग्रोबाय नङाब्ला बेबो रुमसिम थांफानो नागिरदोंमोन दानो थांफाखानि होननानै आं बुंदों उनाव फैयो होननानै उनाव लायगोन होनना हामदों दे बिदि बुंनायानो दा होमब्ला आयै थांजासिगोन ना औ आबा थांजासिगोन गासैबो पेकिंफोरा जाखाजोब्बाय फैदों होमब्लालाय थांसै औ थौनायथ' नों थौग्रोनाय आं थांगासिनोथ' थांनायनि सिगां बे हारा बोरायखौ फबनाय जायगाखौ खेबसे नायना फैनि र' आङो न'नि बिगोमाया बेनो औ खुलुमबाय दादै दे हारसिं थागोनबा नोङो औ दादै आं हारसिङानो थागोन दे जोंहानाव थानायनि जेबो प्रब्लेम गैया नाथाय हरनि माने खायसे सेंग्राफोर दंना हरनि 2टा 3टा आरतियाव फैयो बेबायदिब्ला हले बेखौ हले जों माबानो हाया दे आरो लोगोफोर लाबोनानै जौ सेरेब लोंनाय बेफोरबो सोलिनाय नङा जोंहानाव मिथिबायना औ दादै मिथिखागौ आं बेफोरखौ आं बेबायदि खालायखाया मा मावो नोंलाय आं बै माइ मिल माबा इन्डास्ट्रिया जे माइनि बेयाव मावो सुपारभाइजार नामा सुपारभाइजार नंथ'आ र' एसे सोलिगासिनो खामानि लासैनो मोनसिगोन बेखौबो दे जेबो माबा खालायनाङा दे बाबु आं मालायनो होआलासिनो नोंनो रुमखौ होबाय मोजाङै थाबानो जाबाय आरो आं बुंनाय खोथाफोरखौ मानिना सोलिबानो जाबाय औ दादै मालफोरा लाबोजोब्बायबा औ बेबायदिनोसै एसे लाबोबाय दादै दे हेलो जी मिस्टर गुटाल क्या करे जी अरे राजीव तू आओ क्या बात हुई सर से अरे क्या बोलूं सर ने तुम्हें भी सीक्रेट मिशन के लिए बोला है ना उसने मुझे भी बोला है हाँ तो यार तेरा शादी पोस्टपोन हो गया हाँ राजीव ऐसा ही समझो क्या करे यार देश की रक्षा के लिए इतना तो बनता है इसी के लिए तो हम यहाँ पे आए हैं ये नौकरी ऐसी है हाँ यार वही तो क्या करे लेकिन यार मेरा भी तेरा जैसा ही दिल टूट गया यार मेरी बीवी जो है ना 7 महीने का प्रेग्नेंट है 2 महीने के बाद उसकी डिलीवरी होगा ओह तो तुम बाप बनने वाले हो हाँ यार लेकिन अब क्या कर सकते हैं 2 महीने के बाद बीवी की डिलीवरी है सोचा था बच्चे को देखूंगा छुट्टी लेके जाऊंगा एटलीस्ट बीवी की डिलीवरी टाइम पे उसके साथ रहूंगा लेकिन अब तो नहीं होगा देश के लिए जाना तो पड़ेगा
हाँ, अपने बच्चे को कौन देखना नहीं चाहेगा। पता नहीं कब दे पाऊंगा अपने बच्चे को। 1 साल के लिए तो छुट्टी बंद। वाह, रुमखौ बिसनाखौ एसेबां मोजाङै साजायबाय नोङो। डिम्पोल, फिन खेबसेबाव थेंक इउ दे। नों नङाब्ला आं एसेबां बेफोरखौ खालायनो हानायानो नङामोन। नाथाय मोनसे खोथा आरो, फैसाखौ हले आं खेबसेयावनो होनो हानाय नङा दे। लासै लासैसो दाहारखौ मारिनांगोन। दे, गाज्रि मोना दे, आं बुंखाबाय। What's your problem यार? नों खालि फैसाल' बुंबाय थायो। जासिगोन ना, फैसाखौ बावगार, जेबो नङा बेफोर। थेवबो ओइ रनि, बेफोर जेबो नङा। आंना दा गोबाव जाबाय हा, आं ओंखारलांसै। नों दा एसे मा खालायनो दंबावो खालायदो, आं थांसै हा। थांसैबो। मायबा जालांदो। No, thank you. जाथ'ला आं हा, आं थांसै। माने आं माने कनफिउज, मा बुङो बेखौ, आं नोंखौ फंसे खोथा सोंनो नागिरबाय दंमोन। फंसे खोथा? मा खोथा? माने मानसिफोराथ' बुङो नालाय ना, सिख्लाफोरना हिन्जाव मानसिनो मालाय हाजारता महर थायोनो, रुप थायोनो, हौवा मानसिया हमनोनो हायानो। माने आंबो मोनसे बाथ्रा कनफिउज जाना दंबाय दङ। नोंथ' आंखौ एसेबां हेल्पबो खालायबाय, आरो बेनि सिगांथ' जोंफोरा गोबां नांज्लायनायबो जादोंमोन नालाय। नाथाय मोनसे खोथा आं दाबो नोंनाव सोंनो सानबाय थायो। बै सानखालि नोङो मानो बेबायदि खालायामोन? माब्लानि खोथाखौ बुङा? बै खालि गिबि लोगो मोनखालि नोंथ' जेनेबा फरायनाय सिख्लाबो मोनथिखागौ, आरो नोंनि बेफोरखौ नुनानैथ' आरो आंहा नोंनो सार्टिफिकेट होनायनि दरखारबो गैया, नों गासै बाथ्राफोरखौबो मोनथिखागौ। बाट नोङो बे खालि बै गथ'खौ मानो सिगारेट लाबोनो होआमोन? बेखौनो आं सोंनो सानबाय थादोंमोन। नोंथ' एसेबां मोजां गोसोनि मानसि, नाथाय बेफोरबायदि मानो खालायामोन? दे बै खोथाखौ बुंदों। आरे रनि, मा बुंनो, आंबो माब्लाबा आंनि खर'फोरा खामानि होआ। गोबां प्रब्लेम दङ आंहाबो न'आव, आं जायखौ माने माबानो हायाना, आङो सल्भ खालायनो हाया प्रब्लेमफोरखौ। बेनिखायनो आं फ्रास्ट्रेसन जायो, रागा जोङो, मा खालायनो मा मानो जायो। आं माने मोजां गाज्रि जेबोखौनो हमनो हाया जायो मोनसे समाव। आरो टेनसनानो माब्लाबा ड्रिंकबो खालायनाय जायो, माबा माबि लानाय जायो। खर'फोरा माने खामानि होआ। मा प्रब्लेम? नोंथ' जेनेबा न'आवबो नोंस्रा जेबो माने आंखालथ' गैखाया खोमा, फरायनायाबो दङ, गासिबो दंजोबो। मा प्रब्लेम? बयफ्रेन्डनि? बयफ्रेन्ड? आरे ना बाबा, बयफ्रेन्डनि आं बेबायदि टेनसन लाया। दङ गोबां टेनसन, खिथागोन दे माब्लाबा। फेमिलि प्रब्लेम आरो। दे होनब्लालाय, जेब्ला गोसो जायो खिथाबानो जाबाय। Sure. Oh my god, where is my diamond ring? आंनि diamond ringखौ अबाव दोनखो? Oh my god, where is it? अबाव थांखो बे diamond ringआ? अबाव थांखो? सासेयाव गोग्लैयाखैथ'? Nothing is here. आं इसिबां नागिरजोब्बाय, न'आव नागिरबाय, drawer, almary, godres, जेरावबो नागिरजोब्बाय आं, जेरावबो गैया आंनि diamond ringआ। अबाव थांखो? बे लामानिफ्राय फैनाय, बे लामानि रड साइड हिन्जावआ लायाखैथ'? आंनि डायमन्ड रिंखौ बियो मोननानै खावाखैथ' बियो। रुवाथिफोरा बबाव थांजोबखो? बानायसै! बे रुवाथिफोराबो नांगौ समाव सासेबो न'आव मोना, सासेबो न'आव थाया बिसोरबो, गामचर गोजासोरा। बानायसै! दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव आजादि गादियाव उन्दुनो मोन्दोंलै। मोदोम सानाय जालायसिगोन खोमा र', बांद्राय आरामाव उन्दुब्ला मोदोम सानाय जायोलै। माथा गला बे खालि खफ्रिया नङानो, बे डिम्पोलनो गावनि बुस्थुफोरखौ हरफानो बावबाय आं। थै, बे डिम्पोलनि बेगा, मानि बेगा, पार्सआ, बे डायमन्डनि रिङा, फैसाया, बे पान कार्डआ, एसेबां बुस्थु दङ बिनि, हरनो होनना दोननायावनो बै फाग्ला खर' बावबायसो। बे लावथ'ग्रा खालि खफ्रियाव जेबो गैमारला खोमालै आंना। बिराद खोथा बावगारखायो। गाबोनफोर फैगोन खोमादां बियो। गाबोन होसिगोन दे,
गाबोनो खामानियाव फैनाङा दे खामानियाव लांफाया गाबोनो बेखौ लिंहरनानै हरगोन आं गाबोन जुदि बेहा सम थायोना बेखौ लिंहरनानै रंपुर सपसिं लिंहरनानै बे हरफासिगोन आं अबावबा दोननायावनो गोमागोनसो आंहासो उनाव साला माबा गोसोफोरखौसो गाज्रि मोनगोन गाबोन होगोन गाबोन होथारनांगौ जायखिया जाया दा आङो एसे उन्दुनोसै खोमा मार उन्दुनो ओंखारबाय दा न'आव फन खालायनानै खिन्थानो ना खिन्थाया आं जे बोसोरसे न'आव थांनो हाला सिक्रेट मिसनाव थांनो नागिरदों मा खालायनो आं खिन्थानो ना खिन्थाया जेनेबा हाबिलानोथ' खिन्थाथ'नो होआ आङो नाथाय आइनो फन खालायना खिन्थाब्ला आइयाबो बेनो खायसे खालायजोबगोन मानो फैयाखै मानो मा सिक्रेट मिसन बांसिनसो आइया टेनसन लाबावगोन नाथाय आं बाथ्राखौ खोन्थानो गोसो जादों मानोना गभर्नमेन्टनिफ्राय बे खामानिखौ सिलेक्ट खालायदों आंखौबो सिक्रेट मिसनाव एंगारहरनो नागिरदों आंबो माबा मोनसे खालायनो हागोन हादरनि थाखाय बे खोथाखौ आं न'नि मानसिफोरनो खिन्थानोबो लुगैदों सोर दङ खिन्थाथावना सिखिरिनोथ' खिन्थाथावा बेना खुगाया दलद थाया आइयाबो बेनो हाबिलानो खिन्थाब्ला टेनसनानो टेनसन दानो जाया लोङा थागोन लैथोनो खिन्थानाया हामगोन बियो रावनोबो खिन्थानाय नङा लैथोखौनो फन खालायनोसै र' हेलौ औ आगै लैथो औ आदा मामोन आगै नों न'आवनो दंना औ आंनि न'आवनो दङ मानोमोन बाजैजों रायज्लायनो नाङा र' बाजैजों नङा आं नोंजों रायज्लायनो नागिरदों माबालाय आगै आं थारमाने आं न'आव रावनोबो खिन्थानाङा दे दा खिन्थासै न'आव रावनोबो खिन्थानाङा दा खिन्थासै मा खोथा आदा मामोन मा खिन्थानाङा मा खोथा आदा मामोनबा माबालाय आगै जोंफोर सरकारनि फारसेनिफ्राय मोनसे इम्पर्टेन्ट खामानियाव थांनो नागिरदों माने सरकारा जोंफोरखौ सिलेक्ट खालायदों आरो सानैसो फौजिफोरखौ जेनेबा जोंफोरखौ एंगार हरगोन बेनिफ्राय थारमाने र' दे नों रावनोबो खिन्थानाङा खिन्थु बुंखाबाय आङो दानो खिन्थाथ'नाङा माने खामानिया बिराद इम्पर्टेन्ट आरोना दा जोंफोरखौ माने एंगार हरगोन बे खामानियाव सरकारनि अर्डारखा आरो थारमाने जों थांखानांगोन बेनिफ्राय थारमाने बोसोरसे थांनो मोना जोंफोर न'आव माने आंबो थांनो मोना बोसोरसेनि थाखाय सुटि मोना न'आव थांनो मोनला आङो बोसोरसे दै जाबि मा जानला मोनला बुंलाबायो दै मानो आंखौलाय जुद' बर' एंगार हरलाबायनो बेलाय बेबायदि जायो नामा जाम्बिलाय गावबा गाव खामानिसिना बयबो डिफेन्सआव मावबानो बेबायदि हादराव गुबुन हादराव जुद' नांनो एंगार हरगोन आरो बेफोर जोंनाव जायाखैना आरो मानो एंगार हरनो जोंफोरखौलाय जोंफोरनि डिपार्टमेन्टआ जोंफोर गुबुनसोना जोंना गुबुनसो खामानिया दे थायोना गावबा गाव बेबायदि सरकाराबो मावनो गोनां खामानि जायखिजाया नोंनो खिन्थाना दोनबाय आङो नों रावनोबो खिन्थाथ'नाङा दे आगै दे दा आंबो हायाना मा खालायनो सिलेक्ट खालायबाय दे आं दोनथ'नोसै ओइ लिंहरबाय आंखौ दे उनाव रायज्लायगोन आं थांसै मादै मेरा फानि सुगा लाबोबाय नोङो थेंक इउ सो माच मासे केयार खालायो नोङो बे रुवाथिफोरखौबो मास्का मारिनाया जोबोद गोनांथि सिनि बायदि गोदै राव बुंनाया जोबोद गोनांथि बिसोरनि सिगाङाव मानोना बे न'खराव राज खालायनोबा गासैबो मानसिखौनो आंनि मुथियाव दोननो हानांगोन गासैखौबो आंनि फारसे खालायनांगोन आं बानायसि नोंनि न'आव अबाव रानि खान्थालबारि खान्थालबारि एक्चुवेलि ना नोङो बिराद गोथाव संखायोना मैगंफोरखौबो सब्जिफोराबो सुपफोराबो मेथाइफोराबो आरो नोंनि मैया पक'रा सावदोंमोन ना वाव मासे टेस्टिमोन आरो दहाय फुङाव बे सुप बानायदोंमोन जे नोङो चिकेन सुप बेबो बिराद गोथावथारमोन रानि नोंनि आखायाव जादु दं दे जादु बिराद गोथाव संनो रोंखागौ नों नानि बेनिखायनो आं नोंनि आखाइनिफ्राय खले जानो बिबाय थायो नंगौ नामा मादै औ नंगौथ' नोंबायदि गोथाव संग्रा मानसि आं नुफेराखैयानो नोंनि आखाइनिफ्रायनो आं बे जिउआव बेसेबा गोथाव मोनजाखाबाय बे साननायावनो बानायस्रि नों
थारमाने बेयावसो दंफैयो हो आंदि फाग्लाफोर बायदि मेड बायदि खर फाग्लि बायदि खर गाज्रि बायदि आंदि नोंसोरखौदि आङो गाख्रुगासिनो न' लामा लामा खोनायाखैमोन नामा नोङो हो बेयाव मा खालामफैदों नोंसोरो सोरखौ नुबावदों बेलाय बेयावलाय माने आब' मामानि हो नोंसोर साला बयबो बे हाथाय बाजारनि रानख्रमथानाय भिन्दि गोरानजोंनो बयबो नांथाबनानै था मा होनदों नों आंखौ भिन्दि गोरान औ अफकर्स भिन्दि गोरान नों सासे हाथाय बाजाराव रानख्रबनानै गोग्लैना थानाय रावबो लाङि भिन्दि गोरानसो आंनि पापायासो नोंखौ लाबोदों भिन्दि गोरानबाबो रानख्रबनाय सान्दुङाव गोग्लैना थानाय रानख्रबनाय भिन्दि गोरानखौनो लाबोदों आंनि न'आव खुगा संबालिना बाथ्रा बुं नोंसोर साला बयबो बे बाजारि हाथायनि सिख्लाजोंनो बयबो बिनि रावजोंनो बयबो नोंसोरो मुहिहाबनानै था नोंसोरो सिनि बायदि बिनि गोदै रावजों नोंसोर बयबो मुहिहाबना था आंनि बिफायाबो आरो बे न'नि गासिबो मानसिफोराबो खोमाखौ मोजाङै साफा खालायनानै खोनासंना लाखा नोङो हाथायनि मैला गोनां सिख्ला नों साननाङा नों बायदि हाथाय खला बाजाराव रानख्रबना थानाय भिन्दि गोरानखौ न'आव लाबोनानै आरामसे साफा सुनानै फ्रिजआव सोना दोनब्लादि बे हाथाय बाजारनि बे रानख्रबनाय भिन्दिया बुगाफिननानै मोजाङै नोरोम जाफिनगोन बेखौ दा सानसै नों सासे मैला नांनाय रानख्रबनायखा जेसेबां बिल्डिंआव थाब्लाबो जेसेबां फैसा थाखानि सायाव उन्दुब्लाबो नोंनि बे मैलाया खारा बेसेबां मैला दं देखायगोन र' आङो भिन्दि गोरानानो बानलु गोरानानो साननैसोनि उनावसो नुगोन नों आंखौ अके नोंना बुंनाया जाबायबा इउ केन गो नों थांनो हासिगौ आंनि देहाया मोजां नङा आंहा नोंजों रायज्लायनो जेबो गोसो गैया